गोजोनपुरि गामियाव गंसे नखर दङमोन, जेराव दैमालु मुंनि सासे हौवासाया गावनि बिमा आरो बिब'जों थायोमोन। बिनि बिमा आरो बिब'आ एसे गाज्रि आखुनिमोन। साननैसोनि उनाव दैमालुआ सासे गावदां मुंनि हिन्जावसाजों जुलि जानायसै। गावदांआ नाम जेरै एरै जोबोर नायनो समायनामोन, नाथाय बिहा रावबो आंगो बिमा बिफा गैलामोन। बियो सासे मावरियासोमोन। बाबा दुलाय मासे समायना बिहामजो मोनखो बालनोंलाय फाग्लि। आयै दद्रे द्रे नायबाय थाथावथावथारहाय। औ समायना दा। समायना दा। हा मालाय नङाबा माथो, जोबोर मोजां बिहामजो मोखौनो मोनदों मालाय दैमालु आबौआबो। गन्थं मोखां स्र नायनो समायनाथार दा मालाय। औ नंगौ समायना, ओमफ्राय माथो जाखो? महरखौ नुनायखाय मैद्रु जादों। दद्रे द्रे। बिनिफ्राय माथो आंसो समायनासिनलाय। माखौबा। देहाय दे दुरलाय आगै, मोजाङानो जाबाय। दे अब्लालाय जों थांबाय थानोसै। जों हले उनाव फैफिनगोनहाय आगै नोंनि बिहामजोखौ नायबावनो। नायबाबो अहाथाराखै ओरैनोबा जोंहा। औहाय मादै, दा फैफिनबावगोन जोङो बाजैनि आखाइनि साहाखौ लोंनो। जोबोर समायनाखा बाजैया। फैदो आबै थांनोसै जोंहा। समायना समायना समायना, खोनासंनोसो हाखांबाय थालामोन आंहा। बा मालाय आयै, नोंहासो जोबोर समायना बिहामजो मोनबाय। बुरिफ्राबो जोबोर बाख्नायनानै गालांथारबाय नोंनि बिहामजोखौ मालायसो। खोनासंनोसो हाखांबाय थालामोन आङो, रागेसो मा जाखाबायमोन आंहा। बेलाय मा बेसेबांथ' समायनाखाय, बिनिफ्राय माथो आंसो समायनासिन आयै। औ आइ, नोंसो समायनासिनखा आइ, नोंसो समायनासिनखा। ओमफ्राय बेबो एसे समायना आरो समायनायालाय। जिखुनु बिना फैसायाव सासे रुवाथि मोनबाय, आरो बिनिफ्राय माथो नांबावगौ आइ। जि बुङो बेखौनो मावगोन बियो। रायबाबो बुबाबो न'आवथ' थांखानाय नंखाया, रावबो गैखाया बिहा। मावरिया याखा जाम्बिलाय। हा नंगौथ' आरो आयै, नोंथ' बेखौ थिगखौनो बुंदों। जोंहा आरो जेबो खामानि मावनायनि गोनांथि गैला आरोना आयै। बिना फैसायाव रुवाथि मोनमारबाय आयै जोंहा। हाय जाम्बि खुनागोन इस्ला स्लासै। हा बिदिसो जादों। आंलाय बेखौलाय बेलेगसो सानदोंमोन। ओइ गावदांखौ बुंहैलाय ओंखाम खुरनो माबार। आंहा खामानि थांनो गोबाव जाबाय। माथ' एसेबां गोबाव दिनैलाय? बेनोथ' हायाफा, मा मावबाय थाखो बेबा बिहामजोआबा। ओंखाम ओंख्रिखौथ' आंनो दहायनो संखाजोबखाबायमोन, खुरनानैल'सो लाबोनांगौमोन बियो। बेखौनो एफा गोबाव। र' थांनि आङो। बे बिमा बुरि नङाबालाय बहाथो जानो, खाफालहाय बे आंनि। बोरो मा खालामबाय थाखो? ओंखाम ओंख्रिया माबार बोरो? बाबुआ खामानियाव थांनोसैनो, दाबो ओंखाम ओंख्रियानो मोनाखै नामा? मा जाखो? हो ओंखाम ओंख्रिया? ओंखामखौथ' आङो दहायनो संखांनायसो आयै। नै आयै खुरखांनानै रेडिबो जाखानायसो। आं लानानैसो थांनो नागिरखादोंमोन आयै दैमालुनो। नाङा, दा थांसै नोङो, दा थांसै। जोबा रागायाव दंखायो। दहायनिफ्रायनो नेनानै दिरि जाबायनो। आंखौसो रागा जोंदों ओरैनोबा। लाबो आं हैनोसै। नोङो बाखि खामानिफोरखौ मावदो। हा ओमफ्रायथो जादोंबालाय दहायनिफ्राय मानोथो हैयाखै नोंलाय? गोदाव सोरावहाय। नै बाबु नै ओंखामा नै लाबोबाय आङो नै। हो आयै, नोंसो ओंखामखौ लानानै फैदों जे आयै? गावदांआलाय माथो खालामदों? हा मा बुंनो आफा बिनि रावखौ? बिहामजोआ बेलेग खामानि मावदोंनो, सोलाबथारानो गावहा। नोंखौसो हारसिं इसिं न'आव थांनानै ओंखामखौ लायजानो लुगैबावदोंमोन आफा। आरो संनानैबो होनांगौ, आरो खुरनानैबो लानानै हैनांगौ। गावबागाव लांनानै जाहैथों, बिदिसो होनलायबावबायहाय आफा। हाब आयै,
नोंखौ बेबायदि बुंलायदों बियो एसेबां साहस जाबायना बिहा आयु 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 मासे बेलाय आयै आं बुंबाय हाबाब आं थासान्दियाव आंनि फिसाया बोरै हारसिं लानानै जाफैनांगौ बिब्दि होननानै लाबोथारबाय आं आफा हाब आयै बिदि बुंदों गावदाङा गावदां गावदां थांलाय गावदांखौ लिंहैलाय मानो इसेबां बाथारदों बियो हो नाङा आफा नाङा बेबायदि नङा खामानि मावनाया बेफोरबायदि खर' गुदुं दा खालाम आफा दा खालाम दानो लेंहरबा नांलाय खमलायसो जालायगोन आं बेफोरखौ एसेबो मोजां मोनथारा आफा न'खराव दावराव दावसिखौ दे जाबाय जेबो नंला आफा बाद होदो बेफोरखौ नो जादो आफानो माहाय हिन्जाव थोरसि सुनायानो दाबो जायाखै नामा बे थोरसि गंनैसोखौनो एफा गोबाव सुयो आरो जेबो खामानि गैला बेखौनो सानसे सुफ्लाबाय थानो आयै बिदिनो लासै लासै मावफ्लानानै बे थोरसि गंनैसोखौनो सुफ्लाबाय थानानै न'खरनि खामानिनिफ्राय बोरै बारग'नो हागोन बेखौनो सानाखै बे मानो आयै आंथ' न'खरनि जानाय लोंनाय संनाय खावनायनिफ्राय लानानै साब सिखोन खालामनायसिम गासैखौबो मावखांजोबखांबायानो माथो आयै ओइ हिन्जाव गलामनि फिसा बांद्राय बुंनाङा नोङो गासिबखौबो मावखांजोबखांबायबालाय बे जिखौ मा नोंनि नोमा नोम्फा थैनाया सुफैगोन नामा माबार गोख्रै सुनानै नै बे दामोलसे जिया सुयो माबारनो बेखौनो मावफ्लाबाय थानानै गगोन नंदों बियो सालिया मासे लासै लासै मावो नोंलाय नै बेल' नङा नै बेबो सुनो नाथाय आयै एफा बुरजा जि बेखौ आं हारसिं बोरै माहाय मा नों हारसिं सुनो हाया नामा बा ओइ हिन्जाव मानो हारसिं सुनो हाया बेलाय मानो हारसिं सुनो हाया बे जि गांनैसोखौ सुबा नोंनि आखाया जामगोन नामा नोंनि आखाया बायगोन नों सुवा सोर सुनांगौ ना नोंनि नोमा नोम्फाया थैनाय नोमा नोम्फाया फैनानै सुफैगोन मानो बिदि बुङो नोङो आयै आंनो सुगोन आयै र' आंनो सुगोन दे सु माबार गोख्रै सुबानो जाबाय आरो बेल' नङा खामानिया लासै लासै सुफ्लाबाय दा थाखासो नोङो खोनाबाय गावदां नोंहा जोंहानि न'खराव माबाफोर उसुबिदाथ' जायाखैना माने माबाफोर उसुबिदा जायोबा नों आंनो बुंनो हागोन गावदां हो उसुबिदा जेबो उसुबिदा जायाखै औ जेबो उसुबिदा जायाखै नाथाय मा गावदां नाथाय जेबोथ' नङा जेबो नङा दैमालु आं ओरैनोसो बुंदों दे अब्लालाय जेबो नङाबालाय हराबो थबाय दे उन्दुदो औ दे उन्दुदो नोंबो बिनि बिमा आरो बिब'आ आंनि सायावदि बेसेबांदि अयथासार खालामो बे खोथाखौ आं नोंनो माब्लाबाबो खिन्थानो हानाय नङा दैमालु मानो होनोब्ला नों आंखौ फोथायनायबो नङा आरो नोंनि गोसोआ जोबोद दुखुबो मोनगोन बे बाथ्राखौ मिथिनांगौब्ला बेनिखायनो आं नोंनो जेबो खिन्थानो हानाय नङा दैमालु जेबो खिन्थानो हानाय नङा आङो नाथाय बेबायदिनो बिसोरनि अयथासारा लासै लासै बारायलाङो जेब्लानोखि दैमालुआ खामानियाव ओंखारलाङो
अब्ला बिसोर बिमा फिसा गावदांनि सायाव गोबां अयथासार खालामोमोन। बिसोरो गावदांखौ मोजां गाज्रि रायै रायै सान हर गोबां खामानि मावग्लिहोयोमोन। खामानि गैयैसेयावबो दाय गैयैसेयावबो माबा नङा माबा मोनसे दाय दिहुननानै गोबां रायोमोन, गोबां खामानि मावग्लिहोयोमोन। नाथाय सानसेखालि बेबायदिनो मोनसे गिदिर घटना जानायसै। दिनैनि जानायाथ' जाबायानो ना आयै, जोंथ' गासिबो जाखांजोब्बायानो। बिनिखायनो इसिं न'खौ बन्द' खालामबाय आङो आयै। ए दानिया नोंसो जोंखौ खिन्थासिगोन माब्ला इसिं न'खौ बन्द' खालामनांगौ। नुबायना आयै नुबाय माबायदि बियो, जेनेबा गावसो आरो बे न'खरनि रानिया। खोनाबाय हिन्जाव, आं दिनै आंनि लोगोफोरखौ सानजौफुनि जानायाव लेंहरदों। खमावनो 30 जनसो जागोन। दायो 10 बाजिबाय। जुदि 12 बाजिहालागै गासिबो संनाय खावनाया रेडि जायाबा नोंखौ जे लासै लासै मावखायो बियो, नुबानो जोंनो सोंखारखायो आंहा। नाथाय आयै बियो बोरै जाथावना? एसेबांबा बुरजा मानसिनि थाखाय आं बेफोरबायदि हारसिङैनो खम टाइमावनो बोरै संनो हाजोबनांगौ आयै? बेथ' गोबां गोब्राब जागोन। नुबायना आयै नुबाय, डाइरेक्ट खुगानि सिगाङावनो बोरै हाया होननानै बुंखायो बियो। हा? आंखौ बेफोरबायदि ना होननो एसेबां साहस फैबाय नोंनाव? एट थांलाय सन्थ'लै थांलाय, बै बे खामखोन्दा बना लायना फैलाय, होथारनां बेखौ। नै आयै नै बना नै होथारदो बेखौ, बांद्राय बारथारदों बियो, जोंखौ ना होनलायनो हाथारबाय। दालाय सालि आयै मा खालामनो नागिरदों नों बेखौ? मा खालामनो सानदों नोङो सालि? आंखौ दाबु आयै। हे आनान गसाइ, बेखौ मा जिउ होदों नों आंनो? उन्दैयावबो बिमा बिफा सेनानै लांबाय नोङो, आरो दायो बिखुनजो होदोंबाबो माबायदि? बेफोरबायदि जिउखौ लानानै थांना थानायनिफ्राय थैनायासो साबसिन। आरो आं थांना थानो गोसो गैला। गिनाङा फिसा, आङो दैनि मोदायजो। सोर फिसा नोङो? बेफोरबायदि मोदै रुखु रुखु मानो गाबदों फिसा नोङो? बुं आइ, नोंहा मा दुखु दङ? आंनो फोरमाय नोङो फिसा। आयै आं जोबोद दुखुथिया आरो खाफाल मोनदि। औ बेखौथ' आङो मिथिखाबाय। दे दायो नोङो न'आव थांदो फिसा। नाथाय नोङो जेबो जिंगासिनाङा आइ, आं नोंनो दिनै मोनसे बोर होयो। दिनैनिफ्राय नोंखौ जाय सोगाबो, नोंनि मेगनाव जाय मोदै गहोयो, बियो नोंनि मोदैनि बानायाव गबोनांगोन। बेनो आंनि बोर फिसा। आयै दैमालु आफानि फैनायनि समा जालायलांबाय। हा बहाथो थांखो बेलाय हिन्जावालाय? सन्थ'लि आइ, दाना मा जाबावनांगौ? हा बहाथो थांखो बिलाय? बेखौनोथ'हाय आयै आंबो सानदों, हा बहा थांथावगौ बेलाय? गोसोआवबो दुखु मोनबायना बियो मोननाया, बिनिखायनो खारबाय खोमा। हो बैलाय बैलाय आयै बैलाय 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 हनै बैलाय फैगासिनो दं हनै। बहा बहा थांनानै फैयो बियो? थौलाय थौलाय। ओइ सालि दाउज्रोम गलामनि फिसा, दाउज्रोम महारानिया फैबाय। खोनाबाय? ओइ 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 बहा थांनाय नोङो? एसेबां बेलासि लायलायनाय, अबाव थांनाय? हो गोसोखौ एसेबो मोजां मोनैखाय आयै दैमा जिंथिंसो एसे बेरायनो थांदोंमोन आयै आङो। हे दैमा जिंथिं नुबाय नुबाय? आयै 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 लासिं सिं, न'खरनि बिहामजोआ बबाव इसिं न'आव थानो? ह नै दैमा जिङावसो बेरायदों।
लाजिनाय मोनासै नोङो दैमा जिङावलाय बोरो मोनालायखो मोनानायखौ फात्ता मोनलायलायै मा सोलिदों नोंहा मा सोलिदों मा आखल बेफोरो मा आखल हो आयै मा बुंदों नोङो बेफोरखौ हे मा बुंदों जि बुजिनांगौ जों बुजिखाबाय फैनो हो दिनै नोंनि फिसायखौ फैनो हो गासिबो खिन्थाजोबखागोन आङो आयै बाजै बेफोरखौ मा बुंदों नोंसोरो आं नोंसोरखौ आखाइ खबजोबनानै खावलायो बिदि जेबो खालामनाङा जेराव आंनि मेगननिफ्राय मोदै बोहैयो नङाबा आयै नोंसोरनो खस्थ' मोनगोन हा मा होनदों नोङो जोंखौ सिगिदों नोङो बा नुबाय जोंखौ सिगिलायनो हानाय जाबायना नोङो एसेबां गिदिर जाबाय थांलाय सन्थलियाय थांलाय बै बन खाम खोन्दाखौ लायनानै फैलाय होथारनां बिखौ नै बेवहायनो दंखायोमोन होथारदो बिखौ होथारदो अबावबा जोंखौ सिगिलायथारदों बियो होथारदोहाय आयै दालाय दाउजों महारानि आयै नोंखौ थाथ' आयै बिदि खालामनाङा आयै नोंसोरनो खस्थ' मोनगोन आयै थाथ' आयै थाथ' आरे माने बबेनि दै फैलाबायखो आयै सन्थलियाय बेफोर मा जालांजोबखो दखानाव बिनो दै फैलाबायखो आबौ मा जाखो बेफोरलाय बेफोर मारै जालांजोबखो गावदां बेफोर मारै जालांजोबखो दैमालु आफा बासायदो जोंखौ आयै सोरबा खिन्थागोन आंनो बेफोर मारै जाजोबखो बेनोथ'हाय आफा बेफोर माबोरैबो जाजोबखो बे बिहामजोआनो माबा मोनसे जादु होना खालामथारबाय बियो नङाबा बेफोर बोरै हारसिं जानांगौ जाखो गिलु बालुनो बासायदोहाय जोंखौ आफा बासायथारदो बासायदो जोंखौ बासायदो गावदां बासायदो आयै बेफोरखौ मा होनदों गावदां खिन्थानो हागोन ना बेफोर मा जादों आंखौ फोथाय दैमालु आंखौ फोथाय बेवहाय आंनो जेबो दाय गैया आंखौ फोथाय बेफोर गासैबो दै मोदायजोनिसो खामानि दै मोदायजो बेफोरखौ मा बुंलाबायदों गावदां देलाय खिन्थालाय आंनो मोजाङै खिन्था फारसेनिफ्राय मोजां बिजिरनानै काहिनिखौ मोजां खिन्था आंनो गावदां मा जामारदों माने दैमालु आयै जोबोर मुगैथावना लाजिबाय नोंसोरखौ बिमा आरो बिब' बुंना लानो जोबोर लाजिनाय मोनखाङो आङो सासे मावरिया हिनजावसाजोंनो नोंसोरो बेफोरबायदि खालामदों आयै नोंसोर बिमा फिसा बेफोरबायदि इसिबां अयनाय नोंसोरजों बिदिनो जानांगौ नोंसोरजों जि जादों थिगानो जादों जोबोर मोजाङैनो जादों था नोंसोरो बेवहायनो गब'नानै था गोरोन्थि जाबाय आफा जोंहा गोरोन्थि जाफ्लांबाय जोंहा आफा बासायदो जोंखौ निमाहा होदो जों दिनैनिफ्राय बेजों बेफोरबायदि अयथासार खालामथारला आफा जोंखौ निमाहा होदो औ दैमालु औ जों दिनैनिफ्राय गावदांजों बेफोरबायदि खालामथारला जोंखौ निमाहा होदो दैमालु निमाहाखौ आंनाव बिबा मोना निमाहाखौ गावदांनावसो बिनांगोन नोंसोरो बेसो खालामनो हागोन आं जेबो खालामनो हाया औ गावदां बिहामजो आइ जोंखौ निमाहा होदो आइ सना जोंखौ निमाहा होदो जोंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय जों दिनैनिफ्राय बेफोरबायदि माब्लाबाबो खालामला गावदां जोंखौ निमाहा होदो ना जों दिनैनिफ्राय नोंखौ माब्लाबाबो बेफोरबायदि खालामला जोंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय गावदां निमाहा होदो जोंखौ निमाहा होदो नांगौबा जोङो दिनैनिफ्राय आइ नोंनि रुवाथि जानानै थासिगोन आइ जोंखौ निमाहा होदो आइ जोंखौ निमाहा होदो आयै बेफोरखौ मा बुंदों नोंसोरो आंनिफ्राय गिदिर आयै बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुं नोंसोरो आंथ' जोनोमाव आंनि बिमाखौ माब्लाबाबो नुवासै नोंखौनो आङो बिमा सानो आयै औ आयै नोंनो आंनि बिमा
आं नोंखौ निमाहा होबाय आयै निमाहा होबाय आं नोंखौ आं दिनै सदन मोनबाय फिसा थारैनो आंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय आं गोबां उन दाहा फिसा आंखौ निमाहा होदो फिसा आंखौ निमाहा होदो आइ आं दिनैनिफ्राय नोंखौ माब्लाबाबो बेफोरबायदि खालामला आइ दिनैनिफ्राय आं नोंखौ फिसाजो महरै गनायसिगोन आइ आं नोंनाव आखाइ खबजोबो आंखौ निमाहा होदो आइ आंखौ निमाहा होथारदो हा आयै बेफोरखौ मा खालामदों नोङो बिदि आखाइखौ दा खबजोब आयै नङा गावदां थारैनो जोंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय आंबो नोंनि सेराव आखाइ खबजोबो गावदां जोंखौ निमाहा होदो जोंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय आब' आयै बेफोरखौ मा खालामदों नोंसोरो नोंसोरनि आखाइया आंनि खर' सायावसो आयै आंखौ बोर होनायनिसो आंहा जिउआव रावबो गैया आयै आंनो नोंसोरनि आरो गंसे न'खरनि गोनांथि औ आइ औ जोंहा दिनैनिफ्राय गंसे गोजोन न'खर दानोसै नोंनो आंनि बिहामजो लोखि सना आइ दासो जादों दा बेसो आंनि न'खरब्रा